हाय लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो गोबाव सम जाबायमोन लोगोफोर भिडिअ लाबोया दैलि भिडिअ लाबोनो हाया मानो होनोब्ला आं दा कम्पानियावसो दं तामिलनाडु इरुर डिस्ट्रिक्टआव जायगानि मुङा साथिमंगलाम होनो गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङै बे गोदान बोसोराव रंजादो जायै लोङै इन्जय खालामदो आरो गोजान जायगाफोराव थांब्लाबो गारि मटर गाखोनानै मोजां जायगायाव थाङोब्ला मोजाङै थां मोजाङै फैफिन कन्ट्रलाव माने गोबां बोसोरावनो गोदान बोसोर सफैब्ला गोबां खोनानो मोनो सोरबा सौग्रावनाय सोरबा दोलानाय सोरबा जिउ गोमानाय आं बिदि जाजानो लुबैया माने आंनि बे हिसाबावथ' गोदान बोसोराव पिकनिक जानो गोजान जायगायाव थांनाया मोजां नङा मानो होनोब्ला पिकनिक जानायावथ' ओरैनो बेदर फिसाल' जाया नालाय निसाबो लानाय जायो बेनि थाखायनो न'फोरावनो बा खाथि खाला जानाया मोजां गाव गावनो सेफआव थायो गोजान जायगायाव थाङोब्ला फैफिननो गोनां जायो बे फैफिननायावनो गोबां जाथाय जायो मानसिफ्रा आं बेखौनो खावलायो थांबाबो मोजाङै सोलिदो मोजाङै फैनो हाथों न'सिम दा जोंबो गोदान बोसोरनि जानुवारि मुङाव बेदर लायनो ओंखारदों लोगो सासे दं जौथ' लोङा जोङो बेदर आन्थाखौनो जानानै आरो जौ लोंनो जोंहा सुबिदा गैया मानो होनोब्ला डिक्रि दङ नै लोगो सासे जोंना हाय न' नै अन्थायावसो गालिनबाय आङो दाबो जोङो नाइट डिउटि मावनासो फैदों हराव नाइट डिउटि मावदोंमोन 12 घन्टा मैया 8टानिफ्राय हरनि 8टानिफ्राय दा फुंनि 8टासिम दुगैबाय फैबाय दा टाउनाव ओंखारबोबाय आरो दा सानाव दसे उन्दुदो 8-9 घन्टा बा 7 घन्टा थांफिनदो मोनायाव बेनि थाखायनो जोंहा दा निसा लानो हाया आरो